लोगोफोर आं नै बहाय माइ फोरानदों नै माने बोसोरसे मानि मावनानैहाय एसेबां खाथिनानैहाय दा खाथिनायनि फिथाइखौ मोनबाय थांबाय थाखा फैसाफ्राबो ट्रेक्टर हालेवनाय गायनाय फुनाय जेरावबो थांबाय आरो लोगोसे दा नै आबादखौ मोनफैबाय बेयावबो हाजिरा मुजिरा होनायजों थांबाय फैसाफ्रा अब्लाबो जेबो नङा एसेबां माने दैलांसे माने खाथिनानैहाय दिनैहाय बे आबादखौ मोनबाय नै आं बेवहाय मारा होबाय नै मारा होनानै नै माइआ माबायदि नै ओरैबायदि बुरजा मोनबाय माइआ माने बोसोरसे थांखासिगोन खुनु टेनसन गैला इसोरनि अननायजोंहाय बे गासैबो इसोरनि अननाय दा बेनिखायनो इसोरा बाख्नाय जाथों गासैबो जोंनि बे मानसि मानिनो गासैबो जाग्रा लोंग्रा साय सम्पति जगायनानै होग्राया बे एकमात्र इसोरानो दा बेनिखायनो इसोरा बाख्नाय जाथोंसै बोसोरसे मानि खाथिनायनि फिथाइखौ होनायनि थाखायहाय नै आङो एसे दिन्थिलांनोसै माइखौहाय सान्दुं बिराद गोसा सान्दुंहाय नै फोरानदों एसे बेदनांसिगोन हालेवनानै होनांसिगोन आथिंजोंहाय आं हालेवनायसै नै आङो बे समाव बेदनोसै नै प्लास्टिकआबो थोआखिसै बिराद गोसा सान्दुंना नै लोगोफोर आथिं जोब्बाय नै माइआबो एसे रोजा जाबाय बिदि बेदनायब्लाबो एसे माने मा होनना बुंनांगौ गिसि जायोना बाख्रियाव सोजाया दुलियावहाय सोनो थाखायहाय माने बोसोरसे मानि दोननाय जासिगोन ना दा बेनिखायनो बेखौहाय फोराननानैहाय दुलियावहाय सोनांगौ फोरानाब्ला मैखुन बेरजानो गिनांगौ बेबायदि फोरानबाय प्लास्टिक गांसे नांदेरबायगौमोन बायदेरनांसिगोन नै बेवहाय बेखौहाय लामनोबनाय जायाखिसै नै माखासेबो लामबाय ओमफ्राय माखासे नै ओरैहाय सान्दुंआबो जा गोसालै जा मोजां जादों सान्दुंआ माइ लामनांगौनि थाखायहाय बेखौ हाबाय नै दाना नैबेवहाय उफाय गैया जालायबाय नै बाल्थिङा ओमफ्राय थिं दङ नै सियार लाबोखाबाय माइआबोथ' एसे मोनखाबायानो जाहैबाय थांनाय बोसोरफ्रावबो बिदिनो मोनखादों बेलाय नै बुरजा मोनबायानोथ' इसोरनि अननायाव बेफोरो गासैबो गासैबो इसोरनि अननाय आं दान्दिसे लेखा फरायनोसै साइख्लुमावहाय बिराद सान्दुं गोसा नै सियार लाबोखादों दान्दिसे लेखा फरायनानैहाय माबानोसै आरो बिटबावनोसै ओइ दंफां सायाव थांनांगासै नै दंफां सायायावहाय उफाय गैया बिराद सान्दुं गोसायावहाय माइ लामदोंना नै दंफां सायख्लुमाव फैनांबाय नै बेयावनो दान्दिसे जिरायनोसै ओरैबायदि थान्दा नै ओरैबायदि थान्दा जासिगोन बेवहाय दंफां सायावहाय नै जोबोद मोजां जायगा नैबेयावनो जिरायनोसै जिरायनानै दान्दिसे लेखा फरायनोसै आं लोगोफोर नायलांबानो जाबाय गासैखौबो नायजोबखा धन्यबादसै लोगोफोर